Hey guys, खुलुमबाय आंनि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनायखौ जासिहरफिनबाय। फार्स्टआवनो दिनै जों बहा थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो मिथिगोन नोंथांमोना जों बहा थांनो नागिरदों। आं दिव्या आंनि बर' आइजो दिव्यानि आरोबाव मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनायखौ जासिहरफिनबाय। जों स्टेशनाव मोनफैबाय, बाबाया टिकेट दानबाय थादों। जों ट्रेननि खाथियाव फैनानै दसे जफैबाय। नै ट्रेना जोंना 7टायावसो दंमोन, 7टानि जों आधा घन्टानि बेसे सिगां मोनफैदो। ओमफ्राय मोनसे ट्रेना थांग्रोदो, पेसेन्जार ट्रेन। जों इन्टारसिटियाव थांगोन। नै टाइम जागौमानि दसे जबाय, दसे ट्रेन फैगौमानि जबाय आरो नोंथांमोननोबो एसे भिडिअ खालामना खोन्थिबाय। नै बेनो जोंनि पाठशालानि स्टेशना। नै सानडेमोन जों थांनाय दिना, सानडेनि थाखाय एसे खालि मानसि खम जादों, नङाबा मानसि भिर जायो। आरो खुलिनायाबो ट्रेना बारा दिन जाखायाखै, दा लासै लासै भिर जालांसिगोन। नै मानसिया खमथार, सानडे नालाय आराम नांदो। आइ बाबा आं आरो जोंहा फैनाय आयं जोंखिनियानो दङ। ओमफ्राय जोंहानि फिसाजोआ नै जाखालाय मा दुस्थ'। लासै लासैनो नै ट्रेना फैबाय, गाखोनानै दसे जनानै भिडिअ खालामबाय। नै ट्रेना सोलिबाय, भिडिअआबो सोलिगासिनो आरो ट्रेना सोलिबाय, जोंबो थांगासिनो। भिडिअ एसे खालामना खोन्थिबाय नोंथांमोननो। जोंनि खाथियाव जनाय मानसिफोर, ओमफ्राय सानडे नालाय मानसिया खम, रबिबारखाय बहुद खालि आराम जना थांनो मोनदों। 3 माहनिफ्राय 6 माह जानाय गेजेराव ट्रेन गाखोनायानो गथ'आ, ओमफ्राय देरनानै गाखोनो मोनाखै नालाय बेसेबा ट्रेनखौ फाग्लि जालायदों, फुरथि आरो इहा। ओमफ्राय नै बेफोर जोंनि आइमो आरो इसोर खाथियाव जनायफोर, इसोरखौबो एसे खोन्थिबाय। गुवाहाटीयाव मोनफैनायाव एसे भिडिअ खालामलायबाय, गोबाव भिडिअ खालामफानो थाबोदों आङो। खर'आबो जि सादों आंना, गारि गाखोबाय बिदिनो प्रब्लेम जायो। कामाख्या स्टेशननिफ्राय गुवाहाटी मोनहैनानै गुवाहाटीनिफ्राय बारख्लायबाय जों सापरमुखनि गारि उथिदोंमोन ट्रेनाव। ओमफ्राय सापरमुखनिफ्राय बारख्लायनानै जों आरो हयबरगावनि ट्रेनाव गुवाहाटीयाव उथिबाय। इ ट्रेनाव बारख्लायनाय दसे उनावनो फिसाजोआ जि उन्दुलांबाय। नै सिटखौ आजादि हारसिं उन्दुनो मोनबाय नालाय उन्दुबाय। इयावथ' आरोबो मानसि खम, फार्स्टनि एसे दंसाबोमोन, इयाव आरो गाव सासे सिट मोनसे लाखानो हादो। नै गाव उन्दुनाया उन्दुदो, जनाया जदो। आंना आरो खर'आ सानानै अबस्था गैया, बेमारि ओंखाम जाबोयैजो जि दुरबल मोनदों। लास्ट भिडिअ दिखांनाय जायासै, न' मोनफैनायनि सिगां फट'खौनो दिखांदोंमोन एसे, बेखौनो नोंथांमोननो एसे खोन्थिबाय। न' मोनफैनानै खर' सानाय जाबजो भिडिअखौनो खालामनाय जायासै। नै ओंखाम जानायावसो एसे फ्रेस जानानै गोबावजों ओंखाम जादोंमोन आं, इयावसो एसे फट' लाना दोनबाय। आंनि न' थिं नगां बाटाबारियाव फैदो जों, आं गारियाव खोन्थादोंमोन ना न' मोनहैनासो खोन्थागोन होननानै। इनोमोन आंनि जोनोम न'आव फैदो आं, गोबाव जाबायमोन फैयाखै। फैखालि मोनफैनानै खर' सानायजों आं एसे जिरायनानै उन्दुना होनायसै, भिडिअखौनो खालामनाय जायासै मोजाङै। नैबे उनखालिनि फुंनि भिडिअमोन, आं बेखौनो ओरैनो एसे खोन्थिलायबाय। ओंखाम जायैनि सिगां दसे जथ्र'दोंमोन। नै आयं फैना दंमोन, बेयावनो एसे भिडिअ लाबाय। जोंहानि न'नि भिडिअखौ एसे खोन्थिबाय आरोना नोंथांमोननो। आमा साथा लादो। बे जोंहानाव थांफानाय आयंआ इयो इसानि एसे न'रनाया इसानि न', इयो आरो जोंहानि आयं गेदेरथार बाबानि असुबिदानि। नै बेलासे आरो फट'खौनो एसे दिखांलायबाय, भिडिअ खालामबाय थानाय जायासै, फट'खौनो खोन्थिलायबाय। नै बेलासे थार' फट' एसे दिखांदोंमोन आं, फट' खेबबाय जनानै फट' लानानै। ओमफ्राय बाबा मोना लामायाव ना बोनबाय थादोंमोन जोंहानि फुख्रियाव। नै बेयो जोंहानि फुख्रि, ओमफ्राय ना बोनदोंमोन बाबायाव दसे फैलायबाय आं आरो बेखौनो भिडिअ एसे खोन्थिलायबाय नोंथांमोननो। ना मासे मोनबाय, ना गिदिर। अबे नाया मा? नै रुपसान्दा ना मासे मोनबाय बोरसि बोननानै। बोरसिया माजों बोनदोंमोन नायनि, बेरेखौ नायनि। नै इदि बोनदों। आबौआ माजों बोननाय? मा बोनदों बाबु? Madang.
Apa? Oh. Emang aku rudang nengah? बाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै गथ'फोरनि गेलेनायजोंनो बेलासिनि भिडिअजोंनो आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय लोगो मोनलायगोन आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बाय बाय दिनै दोनथ'बाय